मावनो फैयाखै आं जुदि थाखा लुबैयाब्ला दिनै आं आदा जेम्स मुनि पार्टी बिपिएफ आव जों फैनाय नङामोन मानोना हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै सोरखाराव गैया बिथाङा गोहोआव गैया सोर दिनै सोरखाराव दङ सोर गोहोआव दङ इउपिपिएल आ दङ दिनै प्रमोद बर'आ दङ थाखा लुबैया जोंनि दैदेनगिरिफोर बर'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननि गोबां नेताफोरा दाखालि बावै जइन जाबाय जइन जानाय लोगो लोगोनो गोबांथार थाखा मोनबाय होननाय जों खोनादों आरो सानब्रैनि सिगां फेसबुकफोरावनो भाइरेल फट' नुजादों जे कौटि थाखानि गादियाव बिथांमोना उन्दुनानै सावगारि सेबखांदों दिनै आंबो फैसा लुबैयाब्ला आं थांगौमोन नाथाय जों नायदों बे बिटिसि बासिया दिनै राजखान्थि खैसाराव गब'नानै गोदोलांनो थांदों बेखौ बबे लामाजों जों आगान सुरोब्ला जोङो मानसि बायदि थांना थानो हागोन बबे लामाजों दावगायोब्ला जोंनि गोमानाय अर्थात जोंनि बिर जोहोलाव जोहोलावजोफोरा दानानै होफैनाय जोंनि बे मोनसे राजखान्थियारि खुंथाया जोंनि आखायाव थाफिनगोन बेखौ बारग' आयेन दिब्या नोजोर बोदों मानो होननानै बुङोब्ला जोंनि जि दावहा 2000 अर्थात जोंनि जि दावहा 1986 मायथाइनि 3 अक्ट'बराव गेदेमा बिथां रन्जन दैमारि अर्थात डिआर नाब्ला बिथाङा बिएसएफ मुङै जोनोम होदोंमोन आरो बे बिएसएफ आवनो जोंनि गोबां जोहोलाव जोहोलावजोफोरा बाहागो लानानै जातिखौ मोजां मोननानै गावनि थै आरो जिउखौ बावदों दिनै बिएसएफ आ मोनसे हारि अर्थात मोनसे जातिनि एगेन्स्टआव जोङो संग्राम खालामाखैमोन दिनै एनडिपिनि जि सोमावसारनाय बे बबेबा मोनसे धोरोम बा बबेबा मोनसे जातिनि थाखाय सोमावसारनाय नङामोन बरन्स जों बे सा खोन्दोआव थानाय जोंनि ओनसोलाव थानाय गासै जाति जनगोष्ठिया भारतनि उदांस्रिनि उननिफ्रायनो दिनै गारफ्लेनानै दोनजादोंमोन जोंनि लामाफोरा दिनै मोजां नङामोन जोंनि गेजेराव हस्पिटाल गैयामोन जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरा हरनि समाव खोमसियाव जों थानो गोनां जादोंमोन जोंनि गेजेराव मोब्लिब गोहो गैयामोन बेबायदि अबस्थायाव जोङो नासयजादोंमोन गारनानै दोनजादोंमोन बे बिटिसि बासि बेंगलियानो हक गोरखायानो हक नेपालियानो हक सान्तालियानो हक जों गासैबो नासयजादोंमोन जोङो मुगैजादोंमोन दा बेबायदि गारसन जाना दोननायखौ नोरोगाव थानानै जिउ खुंनो गोनां जानायखौ नुनानै बिनिफ्राय उद्धार मोननो थाखाय जोङो संग्राम खालामदोंमोन दिनै जाय व्यक्तिया बिएसएफ खौ फर्म खालामदों गेदेमा बिथां रन्जन दैमारि सार बिथाङा 1986 नि 3 अक्ट'बराव बिएसएफ खौ जोनोम होदोंमोन जुदि बिनि बे गारबोनाय जारिमिनखौ जों जेब्ला नायगोन जों बुजि मोनगोन बिथाङा बै समावनो एमए पास खालामनाय सासे व्यक्ति पलिटिकल साइन्सआव जोंनि आखायाव साननो हानाय बै समाव दिनै एमए पास जोंनि गेजेराव खोब खममोन जुदिहाय बिथाङा गावनि पार्सनेल लाइफनि थाखाय सिन्ता खालामोमोनब्ला गावनि न'खरनि थाखाय जुदि सिन्ता खालामोमोनब्ला बिथाङा बै समावनो मोजां साख्रि लानानै धन सम्पति आरजिनो हायोमोन गारि गुरा बायनो हायोमोन आरो गावनि न'खरजों ग्रें ग्रें रायजो जानो हायोमोन नाथाय बेखौ खालामाखै जेब्ला जों बिथांजों लोगोसे दंफायो सिजफायारनि उनाव बिथांजों लोगोसे थाफानानै जों जेब्ला खामानि मावफादों नोंथांमोननि बे ओनसोलनि आं दिनै गोबावनि सम जों नुदों आं मुं लाना हास्थायदों खिलिखां सारमोन जों जमायै जेब्ला नाब्ला सारजों थाफादों जों नुदों बै समाव बिनि मोनफ्रोमबो बिबुंथियाव जों खोनादों जे जोङो बेबायदि नासयजानायमोन जे बुहुमनि बिखायाव अर्थात बे भारत हादरनि सिङावनो दिनै गोबां जाति आरो जनगोष्ठिया जौगालांदों भारतनि मोन्थायखौ लानानै नाथाय दिनै जोङो बेयाव भारतनि सिङाव थानानै जोङो नोरोगाव थानाय बायदि केसेराव थानाय बायदि थानो गोनां जादों जोंनि गेजेराव मोजां लामा गैया मोजां हस्पिटाल गैया इउनिभारसिटि गैया आरो जोङो नुदों बै समाव गिदिर हारिया जोंखौ नाख्रेबनानै नासयनानै बुहुमनि बिखानिफ्राय खोमानो नागिरनायबो षड़यन्त्र बेखौ बुजि मोननानै बिथाङा गाबखांदों आं गावनि पार्सनेल लाइफनि थाखाय सिन्ता खालामलिया बे ओनसोलनि गासै जाति जनगोष्ठि आरो बर' बिमानि थाखाय आं सिन्ता खालामगोन होननानै बिथाङा जुजिनो दावगाबोदों रायजोफोर थ' जुजिनाया मोननै रोखोमनि मोनसेया जाहैबाय सुबुंखान्थिनि नियमजों जुजिनाय मोनसेया जाहैबाय हाथियारजों जुजिनाय बिथांनि बिबुंथियाव जों बै समाव गम मोनदों जे दिल्लीया बिराद गोजान जोंनिफ्राय दिनै बे टेक्न'लजिया दिनैसो दा बे महराव मोनफैदों गोदो फेसबुक गैयामोन इउटिउब गैयामोन जोङो हाजारखि होख्राव जोंनि गांनाय उखैनाय जोंनि दाबि दावाखौ दिल्लीया जोंनिफ्राय बेसेबांबा गोजान जानायखाय खोनाहैयामोन बेयावहाय नाब्ला सारा बे सुबुंखान्थिनि नियमजों सोमावसारनायनि आदब खायदाखौ बियो दोनथ'दों बिजों जानाय नङा होननानै हाथियारनि संग्रामखौ खालामनो बिथाङा बाध्य जादों मानि थाखाय नों आरो आंनि थाखाय जोंनि हा हुआ रैखाथि जानांगौनि थाखाय बिथाङा बे अपसनखौ सेलेक्ट खालामदों आरो बुजि मोनखादों जेब्ला जों बे लामाजों थांगोन जों गोबां दुखु दाहा लानांगोन जों बुख्रुब जागोन जों गावफ्ले जागोन जों थै जिउ बावनांगोन बे बाथ्राखौ बिथाङा मोनथिखादों आरो दिनै बिएसएफ आव बेबायदिनो बिएसएफ खौ जोनोम होनानै जोंनि हाखौ रैखा होनो जों दावहा होबोदों बे दिनै आमथेखा ओनसोलखौ नागारनानै बे दावहाया जायाखै दिनैसिमबो गोथां एग्जाम्पल दङ एनन सारमोन बायदिया दिनै जोबथेसालियाव दङ सागान होखांनायनि उनावबो आफादा दिनै जोबखांनायनि उनावबो बाथा सारमोन बायदिया दिनै जोबथेसालियाव थानो गोनां जादों बिटिआर गोरोबथा जाय गोरोबथाखौ शान्तिनि गोरोबथा होननानै भारतनि प्राइम मिनिस्टारा जोंनि जायगायाव फैनानै डिक्लेयार होफैबाय बिनि उनावबो दिनै बिनि सिगनेटरि गोबांथार दैदेनगिरिफोरा दिनै जोबथेसालियाव थानो गोनां जादों दिनै जों बुंगोन
बे आमथेखा ओनसोलखौ नागारनानै जोंनि संग्रामा जायाखै नोंथांमोना जोंखौ हेफाजाब खालामदों बै समाव जाय समाव जोंखौ जाहोयोब्ला जोंखौ दोनखोमायोब्ला जों लामा सिनाय मोनिखौ जुदि सोरबाया लामा बारहोयोब्ला बेखौ दिनै सोरखारा मोनथियोब्ला साजा होदों सोरखौबा गावदों सोरखौबा बुदों सोरखौबा जेलाव सोदों अयनाय इनाय बानाया दिनै जोंनि गेजेराव बारलांदों थेवब्लाबो बेबायदि समाव नोंथांमोना जोंखौ अनसायनो नागाराखै नोंथांमोना जोंखौ जाहोनो नागाराखै नोंथांमोना जोंखौ दोनखोमानो नागाराखै गिलु बालु समावनो दिनै नोंथांमोना जोंखौ सहाय खालामदों आरो बे मोनसे फोथायनायखौ लाखिनानै जोङो बारग' एनडिपि जानानै दिनै जों नोंथांमोननि गेजेराव फैदों गोदो जोंखौ गिख्रंथाव समावनो नोंथांमोना सहाय खालामनो नागाराखै नाथाय दिनै जोंनि खावलायनायाव जोंनि हेफाजाब बिनायाव नोंथांमोना जोंखौ जुदि मदद होयोब्ला बेयाव आरो खुनु गिनो गोनां दायो गैबावलिया जों दिनै नोंथांमोननिफ्राय बेसेन गोसा भट बे बेसेन गोसा भटखौ दिनै नांगोलनि सावगारियाव गोग्लैनांगौ होननानै जों नोंथांमोननियाव खावलायनो फैदों रायजोफोर एकमात्र जोंनि हा हुखौ बासायनांगौनि थाखाय जोंनि जोबथेसालियाव थानाय दैदेनगिरिफोरखौ बासायनांगौनि थाखाय जोंनि जि थैजों दानानै लानाय जि मोनसे पलिटिकेल सिस्टेम अर्थात बिटिसिनिफ्राय जि 16टा डिपार्टमेन्टआ थांबाय दिनै जि फरेस्ट रिभिनिउखौ दिनै स्टेटआ डाइरेक्ट लांबाय जोंनि हानि खाजोनाखौ दिनै स्टेटआ डाइरेक्ट लांबाय बेखौ जोंनियाव लाबोफिननांगौनि थाखाय नांगोलनि सावगारियाव भट होनानै खाम्फा बरगयारि सार बिथांखौ दिल्लीयाव एमपि महरै दैथायहरनांगौनि थाखाय दिनै जों खामानि मावनो फैदों दिनै बेबायदि जोंनि गेजेराव दुखुनांथावना समफोरा बारलांदों बे ओनसोलाव थानाय गासै जाथि जनगोष्ठीया दावहा होआगौमानि जों जेबो मोनाखै दिनै नंगौ बिएलटि हिसाबै बर'फ्रा सिगां जादों नंगौ दिनै बिएसएफ बा एनडिपि हिसाबै जोङो सिगां जादों नाथाय जोंनि बे दावहायाव गासैबो जाथि जनगोष्ठीया जोंजों लोगोसे सोमोन्दो दङमोन दिनैसिमबो दिनै बेंगलि हमप्रदानिफ्राय राजु सरकारनाया जिउ जोबजासिम एनडिपिनि दावहायाव बाहागो लानायनि थाखाय जोबथेसालियाव जोबजानानै दङ दिनै फोरमान जोङो बर' हारिल' दिनै जोङो बे दावहाखौ खालामाखै दिनै गोबां जोंनि गरखा भाइफ्रा जोंखौ जाहोदों जोंखौ दोनखोमादों जोंनि गोबां सेंग्राफोरा दिनै सोरबा सान्तालिनियाव थानानै गावनि जिउखौ बासायदों थ' बेबायदि गासै जारिमिनखौ जों जेब्ला नायगोन जोंनि बे सोमावसारनायाव अर्थात बे ओनसोलनि गासै जाथि जनगोष्ठीफ्रा जोंजों लोगोसे दङमोन आरो दिनै बिटिसि गोरोबथानि गेजेरजों जोंनि गेजेराव जिबायदि मोजां मोनसे थासारिया फैदोंमोन जोंहा लामा गैयामोन जों मोनथिदों जों बारा इसेबां गोसोआव गैबावा जोंनि आबै आबौमोना खोन्थादों बिटिसि जायै सिगां दैज्लांनि समाव जोंनि लामाफोरा माइ गायजानाय अबस्थामोन जोंनि गेजेराव दिनै हस्पिटाल मोनसेबो गैयामोन थ' बे लामाफोरा दिनै बिटिसि जानानै मोजां जाबाय बेयाव बर'फोरल' थाबायाखै बेयाव गासै जाथि जनगोष्ठीया थाबायदों जि हस्पिटाल जादों दिनै बेयाव बर'फोराल' ट्रिटमेन्ट लायाखै गासै जाथि जनगोष्ठीया बेयाव दिनै ट्रिटमेन्ट लादों जोंनि जि इउनिभारसिटि बेयाव दिनै बर'फोराल' फरायाखै बिटिसिआव थानाय गासै जाथि जनगोष्ठीयाबो बेयाव फरायदों आरो गोजौ सोलोंथाइखौ लादों मानोना बिटिसि सोरजिनायाव बे ओनसोलनि गासै रायजो राजाफोरा दुखु आरो दाहा लादोंमोन डाइरेक्ट आरो इनडाइरेक्ट बयबो सोमोन्दो दङ जों जेब्ला आन्दोलन समाव बन्द होदों बेयाव दिनै गासै बेफारिफोरा जोंखौ बन्दखौ सापर्ट खालामदों आरो जोंखौ सहाय खालामदों बेफोरनो फोरमान जोङो दावहाखौ लोगोसेयै नांदों जोंनि बे गारसोनानै दोनजानाय जायगाखौ डेभेलप खालामनो थाखाय बेबायदि जों दावहाखौ होदोंमोन नाथाय दुखुनांथावना बाथ्रा 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि जालांनाय गोरोबथा बे गोरोबथाया दिनै जोंनि लुबैनाय बायदि जायाखै जों गोदोबो बुंदों सारमोननि इलेक्सन समावबो जों गोबां जायगाफ्राव थांनानै फोरमायदोंमोन जोंनि लुबैनाय बायदि जायाखै जोंनि लुबैनाय बायदि जानायमोनब्ला दिनै जोंनि दैदेनगिरि गेदेमा बिथां रन्जन दैमारि सारा जोबथेसालियाव थानांनाय नङामोन दिनैसिमबो जोंनि एनडिपिएसनि गोबां लोगोफोरा जोबथेसालियाव दङ आं नुदों माखासे समनि सिगां जोंहा अफिसार आरो समनि रादाब बिथांमोना जोंनि फेमिलि जोंनि जोबथेसालियाव थानाय न'खरफोरखौ बिथांमोना भिजिट खालामदों ओरैबायदि दुखुनांथावना प्लास्टिकनि न'नि सिङाव दङ जिरायनानै दङ जोंनि दावहारु लोगोफोरनि न'खरफ्रा दिनै बे अबस्था जायफ्रा दिनै जोबथेसालियाव दङ बिमा आरो बिफाया बोराय आरो बुरै जाबाय खामानि मावनो बोलोआनो गैलिया बिसालाखौ दिनै बिथांमोना नेबाय थादों बेबायदि असान्तियाव बेबायदि दुखु गोनां दिनै जोंनि जारिमिना जानानै दङ सेम टाइमाव दिनै प्रमोद बर'आ बुंनो नागिरदों बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनै जोंनि गेजेराव शान्ति फैबाय जौगानाय फैबाय दिनै होननानै बिथाङा मिसायै दिनै बुंगासिनो दङ आं दिनै बिथांखौ कुइसन खालामनो हास्थायदों दिनै जाय बिमा बिफाया जाय बोराय आरो बुरै बिमा बिफाया गावनि गथ'खौ नेबाय थादों बिथांमोना दिनै गावनि गथ'खौ लोगोसे लाफानानै बे थैनोसै समाव गावनि गथ'जों दिनै रायजो जालांनानै शान्ति भाबै थानांगौनि दिनै मोन्थाय दंमोन ना गैयामोन प्रमोद बर' नों जि शान्तिखौ फैबाय होनना बुंदों दिनै बे मोगथाङाव रावबो बे शान्तिखौ फिल खालामाखै बरन्स बे बिटिसिनि सिङाव थानाय गासै जाथि जनगोष्ठीया दिनै मोनसे गिख्रंनो हमदों मानोना बे सुक्तिनि गेजेरजों गोबांथार खहा जोंनि गेजेराव फैदों रायजो राजा ओनसोलनो बे सुक्तिखौ खिन्थु एनडिपिआ खालामाखै जोंनि जि सावरायनायाव गथायनाय गोसोखां बिलाइ बे गोसोखां बिलाइ खिन्थु बेसेबांबा गोजौआवमोन
आरो बे गोसोखां बिलाइयाव जों जिखिनि पइन्ट्सफोरखौ सेबखांदों बे पइन्ट्सफोरखौ जुदि जोङो मोनजोबोमोनब्ला बेयाव थानाय गासै जाति जनगोष्ठिया दावहायाव जेरै जोंखौ सहाय खालामदोंमोन बे सहाय खालामनाय बायदि गासैबो इन्जय खालामनो हागौमोन आरो जों फिल खालामगौमोन नंगौ बेयो मोजां गोरोबथा दिनै जारिमिना रोखायै फोरमायो बिएसि गोरोबथा जेबोआनो जायासै स्क्रेप खालामबाय बेखौ आकबर आरो जोंनि बर' जोहोलावफोरा दिनै दावहा होबाय बिटिसि मोनबाय जेब्ला बिटिसि मोनबाय फिल खालामबाय नंगौ बेयो मोजां मोनसे गोरोबथा गोरोबथानि गेजेरजों जोंनि गारसोनानै दोनजानाय जायगाया दिनै जौगानो हमबाय नाथाय बिटिआर सुक्ति जाबाय सोर फिल खालामदों सोर दिनै बुजि मोनदों नंगौ बेयो दिनै मोजां गोरोबथा होननानै रावबो गनायनोनो हायाखै मानोना दिनै जेलाव थानाय जोंनि दैदेनगिरिफोरा जेलावनो थानो गोनां जादों मानोना दिनै जोंनि हा हुआ दिनै रैखाथि गैया जादों बेवहाय दिनै रायजो राजा नोंथांमोन जोंखौ फोथायनाय लाखि गोदोबो नोंथांमोना फोथायदों आरो जोंहा फोथायनाय दङ नोंथांमोननि सेराव नोंथांमोना जोंखौ फोथायगोन जोङो बे जोंनि हा हुखौ दिनै बासायनो थाखाय जोङो खामानि मावदों रायजोफोर आं मोनसे बाथ्रा नोंथांमोननो फोरमायनो हास्थायदों गोबाङानो बे बाथ्राखौ दिनै थर लाफ्लाङा आन्दाज खालामफ्लाङा